गासैबो बर' सेंग्राफोर गोजा नै लोगो हमनो फैदों नैबे बिदा आन्टनि नार्जारि चेनेल गोनाङा नोंथांमोना सापर्ट खालामदो मोजां मा हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल दिनै जोङो बेरायहैनो नागिरदों आरोना दायो गोमोनालि थांगोन गोमोनालिनिफ्राय गोमोनालि टु करमांला थांगोन आरोना आंनि सेंग्रा लोगोफोर माबानि दिखियाजुलिनि आरोना जों गामिनि माबा मा होनो आंनिनो क्लासमेट नङा जों एखे स्कुलावनो फरायनाय फ्रेन्ड्स आरोना ओमफ्राय बिसोरखौ लोगो हमनो थांगोन फिसाजोखौ लाबाय नै हाय मामा हायखौ हाय एभ्रिवान अके स' नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि ब्लग भिडिअसखौ नै लोगोफोर आंना फिसाजोआ अट' गाखो उन्दुबाय नै इयो फंबाया अट' ड्राइभार आरोना अट' बिराद मोजाङै लाबाय ओ भाई है मतलब अच्छा से लेके आया कमनाली तक तो बहुत बहुत शुक्रिया धन्यवाद भाई दायो दसे नेदों फैगासिनो बिसोरो हेल' गाइस नै लोगो मोनबाय सेंग्राफोरखौ बर' सेंग्राफोर सिगाङाव औ दे उन्दुलांबाय अट' गाखोबानो बिराद मोजां मोनो बेहा दायो थांगासिनो जोङो आंनि बिदाखौ लोगो हमनो आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो नुसिगोन दिनैसो बेरायनो मोनदों एक्सुवेलि माने बेरायनायानो जाया नालाय सप्तायाव खनसेल'सो सुटि मोनो ओमफ्राय बेयावनो न'नि खामानिफोरबो मावनो गोनां जायोना बेखायनो ओंखारनाय जाया दिनैसो फार्स्ट टाइम ओंखारबाय आङो फिसाजोआबो नै एसे सिरिमबाय माथो थेंक इउ भैया ना मा खानोलाय ओरैबायदि सान्दुं गोसा नै मोनफैबाय गाबदोंसो फिसाजोआ नै आंना नामा गाबदो नै जोङो दायो मा महलाव दं मिथिला मा महल इयो लाइफस्टाइल लाइफस्टाइल दै गांबाय नो नै दै अबेयावनो मोनगोन माथो महलाव नोंसिनाव ना थाङो दे थाबायदो मामा ओंखार दे ओंखारदो ओंखारदो दे जि मोजां मोनदों दै नायनो मामा हेल' हाय खालामलाय थांगोन सिङाव थांगोन मा मेगना मोदै लालासो नै फुगार मा मेगना मोदैया फुगार नायनो हागोन नै नोंथांमोनाबो जिरायग्रा गैयाना जिरायना थानो हागौमोन न' गारुदामलनि बायदि नङा नै बेफोरो मोजां जायो आरोना प्रडाक्टसा लेकमिनि ल'रियेलनि इयो मोजां मामा नायनो
मोजां मा थ' ओंखारनो बा ओंखारसो नागिरबाय थ' होनबा ओंखार दे थ' थाबाय थ' फैदों थ' मोजां मामा थाबायनाया हालालां मामा इधर नहीं है इधर है माय गॉड गावनि गोसो बायदिसो थाबायबाय बोरैसो मामा इयाव नङा माबा एरसोनसो नागिरबाय नै दायो आदाखौ लोगो मोनफैबाय माबायावहा करमांलायावहाय ओमफ्राय आंना साउन्डआ माने अरिजिनेल साउन्डखौ होनो हायाखै माने बिराद अखा हानायमोन आरोना बेनिखायनो आं साउन्डखौ होनो हादिया आरोना बिनानावा फैदोंमोन दिनै बेसेबा गोबावजों माने बोसोर देर बोसोरसो जाबायमोन आरोखि ओमफ्राय बिराद गोबावजों दिनै फैदों खबर गैया हरखाबनो आं उन्दुबाय थादोंसोमोन ओमफ्राय नै फिसाजोआ फिसाजोआ नुफेरा नालाय गिदों आरोखि ओमफ्राय ओरैबायदि अखा हादों ओरैबायदि नायलाय ज्राव हाखादों आरोखि अखाया ओमफ्राय बिनानावा दिनै सेकेन्ड टाइम जाबाय जायफोर आंनि भिउवार्स गोदानफोर दा बिनानावखौ सोर आंनि बिनानावखौ सोर सिनायो सोर सिनायो कमेन्ट खालामनो हागोन आरो ओमफ्राय बिनानावा मा बुङो दिनै भिउवार्सफोरखौ आंनि बिनानावा मा बुङो फंनैसो माबा मोनसे बुंना होदो दे फंनैसो माबा मोनसे बुंना होदो आंनि भिउवार्सखौ हेलौ लोगोफोर खुलुमबाय आदानि इउटुब चेनेलाव बयखौबो दिनैहाय आङो माने सुटि नालाय आंना ओंखायनो लोगो हमनो फैनायमोन आरो ओमफ्राय जोबोद अखा बियो आंनि आदा असे आरोना ओमफ्राय नोंथांमोना मा होनो आंनि भिउवार जाय साबस्क्राइबार आंखौ जायफोर सिनायनाय नोंथांमोना आदानि चेनेलाव थांनानै नायनो हागोन मा होनो अननानै लाइक खालामनानै एबा सापर्ट खालामदो आदाखौबो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौबो थुनानै होदो मा होनो गासै भिडिअखौ नोंथांमोना नुनाय बायदि आरोना स' बिथांखौबो सापर्ट खालामबाय थादो जोङो बेंगलरावनो दङ आदायाबो बेंगलरावनो थायो करमांलायाव थायो बियो बेनिफ्राय आङो राममति नोगोराव थायो राममति नोगोरनिफ्राय फिसाजोखौ लाना फैदों आरोना बेरायनो फैदों आदाखौ नायनो फैदों बहुत गोबाव जाबायमोन लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय लोगोसे 10K साबस्क्राइब जाबाय बिनि थाखाय कंग्रेचुलेसन बिनानावजों बे बोसोरनि उनाव दिनैसो माने आंनि असे बिनानाव आरोना लोगोफोर जाय नोंथांमोना सिनायो जोंहा बिनानावखौ आंबोथ' दिनैसो नुदों नालाय नोंथांमोना आं सिगाङाव भिडिअ हगारखादोंमोन जाय फुराना भिउवार्सफोर बिसोर नुखाबाय अलरेडि आरो जाय गोदान भिउवार्समोन दिनै मोनथिना लादो आंनि बिनानाव असे आरोखि सिसिलिया नार्जारिया आरो जायफोर आंनि भिउवार्सफोर गोदानफोर जाय सिसिलिया नार्जारिखौ सिनाया सिसिलिया नार्जारि सार्च खालामबा इउटुबाव मोनगोन नोंथांमोना आंनि भिउवार्सफ्रा सिसिलिया नार्जारिखौ सापर्ट खालामनो हागोन जायफोर खालामाखै जायफोर नुफेराखै आरो थ' लोगोफोर दिनै आनलाखि बिराद अखा हादों ओमफ्राय नै फिसाजोआबो ओरैबा गिदिंगासिनो आरोखि लोगोफोरबो दङ ओमफ्राय नै बिसोरो नोगोद अखा हादों ओरैबायदि अखा आरोखि नैबे जोंनि ढेकियाजुलि सिगांनि आरोना मोजां नुवाखै लाइटआ मोजां नुवा सेंग्रा देरजोबलायबाय बोरायलायबाय नै गासैबो बर' सेंग्राफोर गोजा नै लोगो हमनो फैदों नैबे बिदा आन्थुनि नार्जारि चेनेल गोनाङा नोंथांमोना सापर्ट खालामदो
मोजां नुवाखै दे अखा हादों बिराद प्रब्लेम थाबायनोबो मोनासै बेरायनोबो मोनासै दायो थांफिननो ओंखारबाय आरो दा उनाव मोजां रायलायनोसै खोन्थाफिनगोन आङो सोरगोफुरि थांबा बे बिसिनि गामिखौ लोगो मोनलाङो सोरगोफुरियाव जालाङाव दिकेजुलि सोरगोफुरिनियालाय मोजां नुवाखै बिमाफोरा नायनो लुगैयो ओरैबायदि नै बिमाफोरा नुदोंबा गोजोननाय मोनलायसिगोन ना बिमा बिफाफोरा दायो लोगो मोनबाय लोगो हमनो फैदों आङो नै दायो जोङो गारियाव गाखोबाय थांनोसै নে মামা হাই হেন দে হাই দে হাই Bye bye Indonesia. deh mama bye amai ke bye cuma deh ओरैबायदि ट्राफिक नै एसे अखा हानायावनो दैयानो लोमसावजोब्बाय नै लामाया दा बावैसो खोन्थानाय सेंग्राफोरा आरोना सासेया जोंनि ओजों जालांनि दिकेजुलि जालां सेन्टार ओइ सोरगोफुरि थांग्रा लामाथिंजायनि आरोना बेनिफ्राय सासेया एरेनबारिनि ओइ आबै सेन्टारथिं थांग्राया आबै सेन्टार दङ ना मोनसे दिकेजुलियावहा बिथिं थांबानो मोनो आरो एरेनबारि गामिनि ओमफ्रायो इसोरो फंबायमोना सानैया बिसोरो माबानि चिरांनि चिरां मा गामि होनदोंमोन हा चिरां दिसपानिनि आरो ओमफ्राय बिसोरो बेयावनो जों थानाय खाथियावनो मावो मावनायालाय ओमफ्राय बिसोरखौ लानानै फैबाय आरो नैबे गरमांलायावहाय जोंहा आदाखौ लोगो हमफैबाय बेरायनो मोनासै थाबायनो मोनासै माने आदानाबो 3टानिफ्राय नैबे बेलासि 3टानिफ्राय दा 6टासिम डिउटि आरो ओमफ्राय दा आरो 7टानिफ्राय थांफिननांगौ जाहैगोन ओमफ्राय बेखिनियावनो दसे लोगो हमबाय बिथांखौ ओमफ्राय दा थांफिनबाय बेबो डिउटियाव ओमफ्राय जोंबो ओरै फैबाय आरो ओमफ्राय माखासेया दा डाइरेक्ट जोंनि माबायाव थांखासिगोन जाहैदों रुमावहाय नोंथांमोना नायलांदो दैया इखौ हामबायसै आयौ नै दायो मोनफैबाय जोंनि जायगाखौ मामाया उन्दुबाय लाबोजाबाय आंजों आलासिफोरा जाहानाव चिरांनि बिसोर सानैया नैबे जोंना दिकेजुलिनि मेन लोगोआ होनदो ओइ ओरै नाय देरहा होनदो देरहासात इस्लारि इस्लारि होनलांबाय बसुमतारी फिसाजोआबो हनै गेलेदों मबाइलसो नायदों आंलाय गेलेदों सानदों मबाइल नायबाथाय आरो जाबाय मामा हर मबाइल आंनो मामा मबाइला हर मबाइला हर गासैनाबो दंखायो ने बिरादथार गोबावजों खेबसे लोगो मोननाय दिनैहाय आसखासो जोंना लोगो हमनायानो टारगेट गैया न' दायो बिथांमोननो ओंखाम ओंख्रि संगासिनो नै दिनै बिश्वकर्मानि बेदरफोरानो बन्द होमबाबो जेने तेने बै गणेश फुजा खालामोनो बिथिंजायहाय बिश्वकर्मायाव ओमफ्राय ओंखायनो बेदरफोरानो गैया आरोना ओमफ्राय जेने तेने बैयावहाय बयलारखौ मोनबाय आं माबायाव मा होनो काबाब दुखानावहाय बिसोरो हरनायखायसो नङाबाथ' हरा बिसोरो जानला मोनला दिनै हरनायखायसो खायग' एसे नारजि बाथोन ओमफ्राय बैयो माबा ओरैनो बेदर ग्रेभि दालि ओमफ्राय मा होनो थिंख्लां बाथोन नै दायो दसे जिरायनानै रायलायनानै थांनो ओंखारबाय बिथांमोना फिसाजोआ हगार हरनो बादों
थांजानो बादों फिसाजोआ एकदम लाखिदो आरो ने अम्मा दे नांफैबावगोन दे अम्मा दे नैबे गारियावनो थांबाय बिसोरो आयु मा थांबाय हा थांबाय आमाइ मोना थांबाय आयु हा थांनायखाय गाबलायलायदों फिसाजोआ गोरोंथार आंना